Youth IPFT ni Central Committee Executive Committee meeting salsani bayi ongka और चीनी कबांग मा चीनी youth drop आइनो के पैसा चीनी president दोनों देवर्मा चीनी बोलम देवर्मा चीनी दोनों देश को MLA कबांग मा शिष्य नेता रो राज्य पर मजाक और बोर्ड केंद्र कमिटी सेंट्रल लीडर रो चीनी ऑफ सालाइका तो कबांग मा डिविजन फाइनाल प्राय 17टा डिविजन आरोनी रिपोर्ट नाखा तब प्रेजेंट पॉलिटिकल सिचुएशन बाहाय नुइटम अब तो सालाइका तेसिम बसकां सालो तो मतमा सामु खाइनाय अब जों डिक्लेयार खाइनाय जों यूथ IPFT ताफनो जों ग्राउंड रिपोर्ट माखा जतन बले स्ट्रांग बर कोनो बका थलिया जोंनि मासमो सुनेताराव सेंट्रल लीडर IPFT नि जोंनि पार्टी आगार थांखा ताफनो जोंनि यूथ ड्रप मासाफनो जोंनि लामा रोयाखौ डक्टरफोरनि स्ट्रंग दङ आबोथ' जों सालायखा बे इमिडिएटलि जेनेबा कर'ना भाइरास पेन्डेमिक लकडाउन पाइखांखे जों मेडिसिन बिराद একটা जों एग्रेसिव मुभमेन्ट जों खायनाय आबार जों सालायखा बेबो जों दिल्ली रगाव थांनानैबाबो जों प्लान थाइ दङ जों स्पेशली यूथ IPFT बरनो दुगनानै बरनो थांनाय आबाबो जों गोबां मासनि रिपोर्ट जों मामानि बागै जों बखा थैया जों रिपोर्ट माखा साराति पर रिपोर्ट माखा जोंनि কৈलासहर हयते जोंनि कान्जनपुर हाब्रुम जत्तनो जों खबर नाखा जोंनि यूथ दङ जों थिक दंख बर नायसिं दङ जरा नायसिं दङ जेरै दिन काहामखाय जों बायदि दैनो जोंनि मुभमेन्ट जों आगोनि हायखानो जों मुभमेन्ट खायनो हामबाय